जोंनि UPPL हान्जानि मोनसे गिदिरथिं सुबुं गौमा बेवहाय खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। सरकार दानायनि सिगाङाव बेवहाय आङो मिटिङाव फैदोंमोन। बै समाव सिनियर मानसिफ्रा बुंदोंमोन जे नोंसोरो देरहानानै थांनायनि उनाव BPF बायदि हाग्रामानि सरकार बायदि जानो नाङा, जों नोंसोरजों अराय सम थागोन। आरो दिनै आङो बोसोरथामनि उनाव फैनानै बे आम्बागाव ओनसोलाव एसेबां रोजा रोजा रायजो राजाफोरखौ नुनानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोन्दों आरो गोजोननायबो मोन्दों। आरो दिनै मोनसे फोथायनाय फैदों जे जोङो माबा मोनसे रायजोआ लुबैनाय बायदि, रायजोआ हास्थायनाय बायदि खामानि मावनो हादों। बिसेसके गोजोन गायसननाय, बयबो रैखाथि मोननाय, मोजां थासारि दानो हानाय, बेखौ जोङो मावफुंनो हादों। आरो बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL हान्जायाव आरो हाबफैबावदों। फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। दिनै आम्बागावआव जोंनि BTR गोरोबथानि जि मोनसे फसंथान नार्सिं आरो पेरामेडिकेल इनस्टिटिउट, बिनि जोङो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। आं मिजिंथिदों बोसोरथामसोनि गेजेरावनो बियो लुखां जागोन। अब्ला उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां फसंथान जेरावनोखि जोंनि फरायसाफ्रा नार्सिं फरायनो हागोन आरो लोगोसे पेरामेडिकेल बायदिसिना टेकनिसियान आदिकरि बेफोरखौ बेवहाय फरायनो हागोन। आरो बे अनुस्थाननि गेजेरजों, बे फसंथाननि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि जौगानाया आरोबाव मोनसे आगान बेयो आवगायलांबावगोन। लकसभा बिसायख'थिया खाथि सफैदों, नाथाय दिनैसिमबो बिजाथिनि दरं उदालगुरि समस्थिया जोंनि थाखाय जेबो साननांगौ समस्थि नङा। जोबोद भटआव बिनि बिजाथिया देरहागोन आरो बिनि बिजाथिनिखौ जों थाबैनो फोसावनो थाखाय BJP, AGP आरो UPPL जों सावरायगोन। बिनि उनावनो जोंनि बिजाथिफोरखौ फोसावगोन। राजखान्थिनि अनगायै आलादा सोंथि, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ नाब्ला हान्जा होननानै मोनसे आङो सोर बिखौ मिथियाखै। आङो पुलिसखौ दायथ' होदों जे बिखौ बरननांगौ होननानै। पुलिसजों आं मैया हराव रायज्लायहरदों। दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा। मानोना बर' माहारि आफाद आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगो, जोथोन लानांगो, रैखाथि होनांगो आरो बिथांमोनखौ मान होनांगो। दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन। आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो, नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो, आं बेखौ खावलायो। दिनैनि सानाव माहारि आफादफोरनि बिबान लानानै खामानि मावनायाबो समाजनि खामानि मावनायाबो बिराद गिदिर मोनसे जेंना। बेबायदि जेबो थासारि गैया। सोरबा साफा सानै गाज्रि सानग्रा मानसि थायो, बिसोरो एसे माखासे गाज्रि खामानिखौ मावो। नाथाय बेबायदि गाज्रि सानग्रा मानसिया गावसो धंस' जायो, बियो रावनिबो जेबो खहा खालामनो हाया। হৰিচিংগা সমষ্টিত UPPLৰ এটা জনসভা আজি ইয়াত আয়োজন কৰিছে। মই আৰু আমাৰ ৱাৰ্কিং প্ৰেচিডেণ্ট তথা MP Rongara Narzary ডাঙৰীয়া, আমাৰ কেন্দ্ৰীয় নেতৃবৃন্দ আমি উপস্থিত আছোঁ। খুব ভাল পৰিৱেশ, খুব ভাল লাগিছে। ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্ত ওলাই আহিছে, হাজাৰ হাজাৰ ৰাইজ ওলাই আহিছে। আৰু মই ৰাইজক ধন্যবাদ জনাওঁ যে তেখেতসকলে আমাৰ ওপৰত যিটো বিশ্বাস আৰু আস্থা ৰাখিছে, ইয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনাওঁ। আজিৰ পৰা 3 বছৰ আগত যেতিয়া আমাৰ চৰকাৰ হোৱা নাছিলে, মই এই অঞ্চলত কেম্পিঙৰ কাৰণে 2-3বাৰ আহিছিলোঁ। আৰু তেতিয়া ৰাইজে মোক এই ষষ্ঠপাৰা এই অঞ্চলবিলাকত ছিনিয়ৰবিলাকে অনুৰোধ কৰিছিলে যে আপোনালোকে BPFৰ নিচিনা হ'ব নালাগে। তো তেতিয়াই মই কথাটো মনত ৰাখিছিলোঁ। আৰু আজি 3টা বছৰৰ পিছত ইয়াতকৈ অধিক মানুহ লগ পাই মই খুব আনন্দিত হৈছোঁ আৰু অলপমান উৎসাহিত হৈছোঁ যে আমি কিবা এটা কাম কৰিব পাৰিছোঁ। সেইকাৰণে আজি ৰাইজে ওলাই আহিছে। আমাৰ উদ্দেশ্যটো হৈছে BTR অঞ্চলৰ সকলো ৰাইজে শান্তিত থাকিব লাগিব, নিৰাপত্তা পাব লাগিব, সমন্বয়টো সদায় থাকিব লাগিব, গণতান্ত্ৰিক বাতাবৰণ সদায় সুস্থ হৈ থাকিব লাগিব আৰু সুশাসন এটা BTR অঞ্চলত থাকিব লাগিব। আৰু এইখিনি কাম আজি BTR অঞ্চলত আমি কৰিব পাৰিছোঁ বুলি আমি আজি সকলোৰে অনুভৱ হৈছে। এইকাৰণে আজি সকলো জনগোষ্ঠীৰ মানুহ ওলাই আহিছে। BTRক মই ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে সদায় BTR অঞ্চলক যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি যি অশান্ত অঞ্চল আছিলে, আহি থকা সময়ত সদায় যাতে শান্তি সমৃদ্ধি কৰি ৰাখে, মই এইটোকে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাওঁ। টিকেটৰ কথা কিবা কনফাৰ্ম কৰা হৈছে নেকি এইবাৰ? আমি আজি হৰিচিংগাত BTR আম্বাগাঁৱত যিটো আমাৰ BTR চুক্তিত আছিলে নাৰ্ছিং আৰু পেৰামেডিকেল এটা ইনষ্টিটিউট, ইয়াৰ আজি আধাৰশিলা স্থাপন কৰিছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে ইয়াৰ নিৰ্মাণৰ কাম আৰম্ভ হ'ব। গতিকে ওদালগুৰি জিলাত এটা নাৰ্ছিং আৰু পেৰামেডিকেল ইনষ্টিটিউট অতি শীঘ্ৰে পাবলৈ গৈ আছে। লোকসভা নিৰ্বাচনৰ কাৰণে আমাৰ যিটো এনডিএ এলায়েন্স আছে, বিজেপি, এজিপি আৰু ইউপিপিএল, ইয়াৰ মাজত আলোচনা হ'ব। আলোচনা হোৱাৰ পিছত কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ হ'ব আৰু ইতিমধ্যে আমাৰ কেম্পিঙৰ কাৰ্যসূচী প্ৰায় সম্পূৰ্ণ হোৱা বুলি ক'ব লাগিব। আমাৰ কাম কাজ যিহেতু গাঁৱে ভূঞে বুথে চলি আছে, গতিকে আমি প্ৰস্তুত হৈ আছোঁ। আমাৰ কেণ্ডিডেট যেতিয়াই ডিক্লেয়াৰ দিব, যি কেণ্ডিডেটকো নিদিয়ে কিয়, ভাল কেণ্ডিডেটকে দিব আৰু তেখেতে বহুত বেছি ভোটত দৰং ওদালগুৰি সমষ্টিত বিজয় হ'ব। কি কৈছে? আলোচনা কৰিম, ইয়াৰ পিছত আপোনালোকক জনাই দিম।